अखासो हालायबाय नै खोथिया थांगौदो मा अखासो हालायबाय नै दिनै फरिखा दङलाय ओमफ्राय अखाया नै दिनैनिफ्रायसो सुरु जालायबाय दाखालि अखा हाबाय थानानै दैबाना जानानै सानथाम एबसेन्ट जानानै थाबाय ओमफ्राय दिनैनिफ्राय जागायलायबाय अखायाबो नै लोगो लाफालायबाय आरोना बोथोरनि खोथा माथो बुंबावनो फरिखा मोनथाम थाबथानानै दंबावो दाख्लै दैबानानि थाखायनो दिनैनिफ्राय नै सानथाम रेगुलार दंमोनलाय अखासो जुरिफिनलायबाय थांदो मा लांफैग्रायाबो फैबाय थांबाय दादाया थांबाय थांदो खुलुमबाय नायगिरिफोर फिन खनसेबाव दिनै गोदान मोनसे ब्लगाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायगोना लाहरनाय थालायबाय आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांसैलाय आरोना सनाफोर सान्दुंब्ला दुंलायबाय नै दहाय स्कुलाव थांनाय टाइमावसो जि जा माबा बायदि हानानै होबाय नोंथारगौ बिराद दसेनो हानानै होब्रबलायबाय स्कुलाव थांनाय टाइमावसो ओमफ्राय नै जि मोजां दुंनानै होलायबाय आरोना दा सान्दुंखौबो नांगौ अखाखौबो नांगौ मैयाथ' ओरैबादि गरममोन ना आयौ दा बुंसै बुंनोनो नाङामोन गरमा ओरैबादि गरम दा दुगैस्रां लोबस्रां एसे देलायनानै लाखांबाय दाथ' फुजा होनो मोनथ'वा नालाय आमथिसुवानि ओंखायनो खामानिखौनो फुजा होनाङाबाथाय खावसे गैयि बायदि मोनखायो खावसे खामानियानो स्र' थानाय बायदि मोनो आरोना ओमफ्राय फुजा होनांगौ थांबाथाय खें फुजा फुङाव होखांनो मोनबासो सान्थि मोनो आरोना दासान्दि फुजा होथ'नाङा नालाय ओंखायनो एसे फ्रिथ' आरोना दा ओंखाम ओंख्रि संनोसैलाय सनाफोर सासेया नै बेखौथ' दा बुंसै ओरैबादि उतपात आरोना सनाफोर थ' नायलां सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो सोरबा आगैफोरा संहैफिनदोंलाय आरो आं सिगांनि भिडिअसफ्रावबो बुंखांखाबायमोन हाया नोंसिना बेसेबां बुरजा होननानै फवासेल' आरोना हाया फवासेल' सिगांनि भिडिअसफ्रावबो खोन्थाखांबाय आङो थ' गोदान साबसक्राइबारफोर हाबो नालाय मिन्थिया ओंखायनो सोंनायखाय खोन्थानाय जाबावबाय आरोना सनाफोर फवासेल' ओमफ्राय हाया जोंहा बायनानै थाफैनाय 2 बोसोरानो जानोसै बे हाखौ बायदों होनोब्ला जोंहा 2018 बा 19आवनो बायदों आरोना 18-19आवनो बायदों बिदियावनो बायदों एबार जुलाइ फैबाथाय जुलाइनि 1 थारिख फैबाथाय बोसोरनै फुरा जानोसै आरोना बेहाय थाफैनाया जोंहा थ' ओंखाम ओंख्रियाथ' दिनै समबार नालाय मिरामिस मा जानो मा मानो आन्दायदों मिरामिसबाथाय आंहा संनो आन्दायो आरोना ओंखाम ओंख्रिफोरखौ दा ओंखाम ओंख्रि संनोसै बेनोसै आरोना आंनि न'नि ब्लग्सफोर बिदिनो फिसा सानैखौ लानानै आं बोरै थायो बोरै मा खालायो बिदिखौनो आङो शेयार खालामबाय थायो आरोना नायनो मोजां मोनग्राफ्रा नायथोंसै नायनो मोजां मोनैफ्रा नायनाङा आरोना गाज्रि कमेन्ट हरनो थाखायल' भिडिअसफ्राव हाबनानै बिदिनो ओरैनो आबां जाबां कमेन्टफोर हरनो नाङा अननानै नायनो गोसोब्ला नायनो गोसो गैयाबा दानाय आरोना नङाबा बै आब' चम्पा बि ब्लग्स बैयो ब्लेक कब्रा फानग्रा आब'आ बेयो खासि खालायनो मबाइल नाम्बार होनानै दोनखादों हौवाबाबो हिनजावबाबो लानानै थांनानै खासि खालायहैजोबगोन आङो बिसोरखौ बे आब' चम्पा बि ब्लग चेनेलनियाव लांनानै खासि खालायनानै नोंसोरखौ लाबोजोबगोन आरोना आंखौ जाय नेगेटिभ कमेन्ट खालायबाय थायो बाराखौबो आं नायनो सुखुवा आरोखि ना बे बेनावनो आब'आ कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनखादों फन हरै नोंसोरखौ हमै लांफै होनानै गाज्रि मानसिफोरखौ जाय नेगेटिभ कमेन्ट हरग्राफोरखौ बिदिनो खालायगोन आरोना आङो ओंख्रिया आंना दिनैना मैथा बांगाल आलु एवलायबाय आरोना बिराद मोजां मोनो आरोना आङो मैथा बांगाल आलुखौ जानो ओरै ओंखामबो जानखाबाय ओरै बाथोननि थाखाय पियासबो हानानै लाखाबाय बानलु गोरान एसे एवफादों आङो ओंखामाबो जाबायानो थ' दिनैनि ओंख्रिया बेनोसै आरोना जेबो गैया समबार नालाय दालिबो जाया ओरैहाय आलु रुफाबावबाय आङो ओमफ्राय घिजों जानोसैनो गावहा ओमफ्राय बेखौबो जागोन आरो दा बिराद मोजां मोनो आङो मैथा बांगालजों आलुजों एवनाय जानो ओंखायनो एवलायबाय नै बेजोंनो ओंखाम गुदुं बोथिसे थेब्रे सानसुनिखौ बुरखायनानै दोनसैलाय उन्दैखौ थ' सनाफोर मोनबाय नालाय आरो माथोबाव गोबाङानो आंखौ आगैमोना जानायनि भिडिअ लाबोदो आब' होननानै बुंहरगासिनो दं आरोना ओंखायनो दिनै मिरामिस जानायबाबो लाबोबाय आरोना जायफ्रा नायनो मोजां मोनो नायदो बाथोनखौ सिफ्लेग्रोनानै लानोसै नै नोंबो बानलु रायखसिया बानलु नङाबानो जाखाया नालाय देन्था जानायखौ रायहरदों नालाय आगैमोननानै दिनै माबानानै लानोसै आं गारनानै लानोसै आं देन्थाखौ फिसाजोआ जाथ'वानोहाय माला फुङाव स्कुलाव थांनायाव गाहा जालांबायना ओंखायनो उखैथ'वाखैनो थ' गोथाव बानलुखौ सिफ्लेनानै लागोनसै गोराननो बेजोंनो गुदुं जानोसै मासे बानलु जानो हायो आब'आ होननानै बुंहरो आरोना आंखौ आंबो मिथिला मासे गोथाव मोनोथाय बानलुखौनो आङो माबा गोदै जिनिसफोर बायदिसो मोनो आरोना भाजाखौ लानोसै जेबो गैया बेनो दिनै समबार नालाय मिरामिस माथो मोननो
जे मैथा बांगाल आलु एवनाय जाफेराखै जा गोथाव मोनजाथारो खैसिब खैसिबनो जोंहा सोमोननायनि खोथा गुदुंथारहाय बाथोना हिट जाखादों भाजायाथ' गोथावखा भाजाखौथ' मैथा बांगाल आलु भाजाखौ आं गोथाव मोनखाथारखायो डिस्टार्ब फिसा जानायाव ओंखायनो भिडिअ खौ लाफुंजोबनो मोनासै आरोना सानफोर जाखांबाय गरम जालायबाय सान्दुं दुंनायखायनो दसे फुथुनसै आं फिसाजोखौ दा दसे थानानै लोगो मोनफिनगोन आरोना सनाफोर दसे फुथुनानै लागोन आङो उन्दैखौ बेलासि सम जाबाय उन्दुनानै सिखारबाय ओमफ्राय ओरैबायदि बार फैबाय ओमफ्राय अखा हाबायबो नै दसेनो ओरैबायदि बार फैदों आरोना 3:36 जाबाय दा टाइमा हालायबाय गोसोमनो नै जोमैयानो आंना फिसा सानैया नै उन्दुदों बिसोरबो दसेनो फाग्लासो बोथोरानो थां थां दुंनानै होलायबाय नै सान्दुङा जि गिसि थिखोलायदोंमोन नै लामफिननानै होनसै आं र' खननांगौलाय नै जि लामबाय एबार जि खननांगौ नै जि गोरानबो दं दुमासे खोखिफांजोबलायबायमोन आङो अखा माबानायखाय हानायखाय टाइमाबो 4:30 जाखाबाय थेवबो सान्दुङा नालाय दाबो सानसु बायदिसो आबार जि थि खनखांनानै एसे दुगैनानै लाबाय ओमफ्राय नै बेलासिनि गोथाव साहा लोंसै गाइखेर साहा खर'आ एसे थान्दा मोननायनि नै सासेया सिथिं सिथा सासेया गेदेरा टिउसनाव दङ टिउसनाफ्रा भिडिअखौ बारा गोलाव खालायला जेबो खोन्थानांगौ लागाबो जेबो गैया नालाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना